हाय लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि नैबे गोदान ब्लगाव दिनै फिन खेबसे बयखौबो रायफिनना थाबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय माने जोंना गामियाव रायजोफ्रा माइ गायनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेखौनो मोनसे ब्लग लानानै फैबाय आङो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ओरैनो मानसिफ्रा गायनो थांजोब्बायानो ओमफ्राय नायलांदो आंनि ब्लगखौ मोजां मोनोब्ला हनै लोगोफोर गायनो थांगासिनो दं आरो दा मानसिफ्रा नायनानै लादो नै फालो फालो थांबाय दं आरोना नै गायनायनियाव खोथियाबो फुदों माखासे ओमफ्राय जोंनि माखासे दा गायनो थांगासिनो दं आरोना दासो साफा सानै फैगासिनो दं लोगोफोर मानसिफोरा नै लोगोफोर आं गायनाय सानफुला जि मोजां जाबाय आरो लोगोफोर बिनिफ्राय आं दा माने रायजोफोरनि माइ गायनायनि साहा फुदुंगासिनो दं नै दुंथ'वाखैनो दैया आरोना साहा फुदुंगासिनो दं आं दा न'आवहाय साहा हैनो मेथाइफोरखौ लानानै फैबाय आरोना ओमफ्राय साहाया रेडि जाबाय दा दसे थानानै हैनो थांसिगोन नै साहाखौ फुदुंनानै दोनबाय दा हैनो थांसिगोन आरोना लोगोफोर गायगासिनो दं आरोना ओमफ्राय दा साहा लोंनो मानसिफोरा साफा सानै जिरायबाय नैयावहाय ओमफ्राय आंखौनो दा साया थोनाय नङानो लोगोफोर ओंखायनो माबा लायनो नागिरदां थौ लायनो नागिरदां साहा थोयैखाय थांबाय दं आं दा लोंबाय दं नै बिसोर दा थौखौ लांनो नागिरदों लोगोफोर जोंहा दा न'नि माइ गायनो थांनो नागिरबाय माने बैयावहाय रायजोफ्रा माइ गायबाय दङ ओमफ्राय जोंहा दा न'निया एसे गायनो दङ नालाय लोगोफोर ओमफ्राय जों दा बोराय बुरै गायनानै फैनोसै आरोना नायलांबाय थादो जोंनि माइ गायनायखौ बारा बुरजा गैला लोगोफोर जोंहाना एसेल'सै दिनै गायजोबनो हागोन ना हायाथाय जों सानैजों नायनोसै आरोना लोगोफोर जोंहाना माने एकदम हायानो रानख्रावजोब्बाय आरोना ओमफ्राय बेखौनो जों दा गायनांसिगोन मा खालामबावनो हा दैयाव खोथिया दोननायानो रानजोब्बाय लोगोफोर नायदो आयै बेसे मा होनो आरोना बेयावल' दैया एसेल'सै न'नि फुख्रियाव माने फुख्रि माने हाखर गोथौ गालांदोंमोन लोगोफोर ओमफ्राय रानजोब्बाय ओरै खावसेखौल' गायखांदों लोगोफोर जोंहा नैखौ गायखाङाखैनो माने जि गोरान जाबाय गायनो हागोन ना हाया दा गन थुयै थुयैसो गायनांसिगोन आरोना लोगोफोर दैयावनो दोनदो दैयाव खावसे दोनदो खोथियाखौ दोन बेयावहाय दोनना गालांसै जों गोरान दैयानो गैया गायनांबाय आरो उफाय गैया दब्लायसेल'सै नालाय दब्लायसे नै दा बुरजा दंबावो बाला गायगासिनो लोगोफोर रायजोनि माइ गायनाया गायखांसिगोन गायबाय दङ हनै अब्ला आंनि दिनैनि भिडिअखौ बे खन्द'आवनो दोनथ'नोसै बाय बाय आई लाभ इउ